बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबावबाय आङो दिनै आलुनि भेज सैंडविच बानायनो लादों नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामनो बावनाङा आरो लोगोसे बेल बाटनखौबो क्लिक खालामबानो जाबाय स' सैंडविचआ जा गोबाव जाखाबाय थुदो बानायनोसै आङो भेज सैंडविच बानायनो थाखाय व्हाइट ब्रेड लादों ब्राउन ब्रेडबाबो जायो आं व्हाइट ब्रेडखौ लाबाय आरो लोगोसे आं आलुखौ बयल खालामनानै सिफ्लेना लाखाबाय आरो चीज लोगोसे आङो ग्रीन चटनीखौबो बानायनानै दोनखादोंमोन बेनिफ्राय आङो टमेट' सस रुसुन टमेट' आरो पियाज बेनिफ्राय दायो आङो आलुखौ एसे फ्राय खालामनानै लानोसै आङो बयल खालामनानै बेखौहाय मोजाङै सिफ्लेनानै दोनखादोंमोन आङो बेखौ दायो मोजाङै फ्राय खालामनोसै पियाज होबाय आङो पियाजजों लोगोसे आङो रुसुनखौ आङो फिसा फिसा चप खालामनानै दोनदोंमोन बेनिफ्राय आङो बानलु होआखै मानोना गथ'फोरबो दंमोन बेनिफ्राय आङो संख्रि होबाय नांजासे होबानो जाबाय आलुखौ बेसेबां लादों संख्रिखौबो नोंथांमोननि टेस्ट बायदि होबानो जाबाय बेनिफ्राय हालदैनि उनाव आङो बेयावहाय आलुखौ होनोसै आलुखौ होनानै आङो मोजाङै सिफ्लेनानै मोजाङै फ्राय खालामनानै लानोसै बेनिफ्राय आङो बेयाव जिरा गुन्दै धनिया मस्लानि गुन्दै आरो लोगोसे चाट मसाला होदों स' आङो मोजाङै जोंनि आलुआ रेडि जाबायानो आङो बेखौ मोनसे बासनाव एबा पात्रआव आङो बोखांनानै लानोसै बिदिब्ला सैंडविच बानायनो थाखाय रेडि गासैखौबो आङो रेडि खालामनानै लाखाजोबदोंमोन सिगाङावनो फार्स्टआवनो आङो बाटारखौ एसे लगायनानै लाग्रोनोसै ब्रेडआव गासै ब्रेडआवबो आङो मोनफ्रोमबो ब्रेडआवबो आङो मोजाङै बाटारखौ स्प्रेड खालामनानै लाग्रोनोसै बेनिफ्राय आङो मोननै ब्रेडआव आङो टमेट' सस लगायगोन आरो मोननैयाव आङो ग्रीन चाटनी जिखौ आङो सिगाङावनो बानायनानै दोनखादोंमोन आङो ग्रीन चाटनीखौबो आङो न'आवनो बानायदों नोंथांमोनाबो न'आवनो बानायबानो जाबाय ग्रीन चाटनीखौथ' गासिबो बानायनो रोंखायोना बेनिफ्राय आङो बेयावहाय आलुखौ मोजाङै स्प्रेड खालामनानै होनोसै मोजाङै जिं मोजाङै होबानो जाबाय एसे बुरजा होबानो जाबाय स' जोंनि सैंडविचआ गोथाव जानाय बायदि नोंथांमोना जुदि बानायोब्लाबो नोंथांमोना आलुखौ एसे बुरजायै होबानो जाबाय बेनिफ्राय आङो सायावहाय टमेट' पियाजखौ हानानै होनोसै माने आं हानानै दोनखादोंमोन आङो बेखौ होनोसै नै बेबायदि लगायबाय आरो बिनि सायाव आङो चिजआ आंनिया माने चिज गथाखौ मोनासै आङो चिजआ स्लाइस खामोन माने बेबायदि स्लाइस चिजबो मोनखायो नोंथांमोना मार्केटाव नायबानो जाबाय स'नै रेडि बिदिब्ला आङो टस्ट खालामनोसै नै आङो पेनखौ एबा जोंनि टावाखौ आङो गरम खालामनानै दोनखादोंमोन बेनिफ्राय आङो बाटारखौ होबाय बाटारखौ होनानै जोंनि सैंडविचखौ जोङो बेयाव एसे गल्डेन ब्राउन जाजासे जोङो टस्ट खालामगोन एबा बेखौ गुदुं खालामगोन नै बेबायदि माने बेलथायनानै मोननै साइडथिंबो गुदुं खालामबानो जाबाय जेन मोननै साइडथिंबो गल्डेन ब्राउन जानाय बायदि अब्लानियासो जोंनि सैंडविचआ मोजांबो नुयो आरो गोथाव जायोना स' नै अलरेडि गल्डेन ब्राउन जाबाय पुरा रेडि आङो सार्भ खालामनो रेडि जाबाय जोंनि भेज सैंडविचआ जोङो सार्भ खालामनायनि सिगां जोङो सैंडविचखौ नैबायदि मोननै खावनै खालामनानै लानांगौ जोंनि सैंडविचनि साइज जेरै जोङो सैंडविचखौ मार्केटाव मोनो बेबायसा नै जोंनि सैंडविचआ जा मोजां जाखादों सफ्ट आरो स्पन्जी चिजआबो मोजाङै मेल्ट जाखाबाय बेनिफ्राय नै
नुनायावनो मिथिखादों आरो नोंथांमोना गोथाव जादोंना जायाखै। आङो बुंनांगौ जेबो गैला बेयाव। नै मोजाङै नायनानै लादो। स' नोंथांमोनखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर, थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामदों आरो लोगोसे आंनि चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो। थेंक इउ, बाय बाय।